लोगोफोर खुलुमबाय आङो दिनैहाय मोनसे बिराद इम्पर्टेन्ट मोनसे भिडिअ लाना फैदों जाय भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांमोना रिग्रेट जानाय नङा कि नोंथाङा बे समखौ होनायनि माबा मोनसे बेनिफिट माबा मोनसे भेलुखौ नोंथाङा मोननो थाखाय हादों बेबायदि नोंथांमोना माबा मोनसे महसुस खालामनो हागोन आं बेखौहाय आसा खालामो मानो होनना बुङोब्ला बियो बिराद मोनसे बे स्ट'रिया मोनसे स्ट'रि आं खोन्थागोन जे बे स्ट'रिया नोंथांनि लाइफखौ नोंथांनि माइन्डसेटखौ दिदोमै लाखिनो थाखाय बिराद मोनसे साहसखौ नोंथांमोननो होनाय जागोन आरोना बे स्ट'रिया माने दा आंबो सम सम बे स्ट'रिखौ माने साननानै बिराद माने गावनो गाव सेल्फ मटिभेट जायो माने दा बेखायनो आङो शेयार खालामनो सानदोंकि बे स्ट'रिनि गेजेरजों जाहाथे नोंथाङा जाखिनि खामानि मावदों जा नोंथाङा फरायदों बा माबा मोनसे खामानि मावदों बे खामानियाव नोंथाङा स्ट्रिक्टलि बेयाव नांथाबनानै थाबाय थानो हायो बे स्ट'रिनि पावारा बेबायदि आरो बे स्ट'रिखौ खोनानायनि उनाव सोरबा मोदैबो गनो हागौ बेबायदि सिस्टेम आरो स्ट'रिया बे स्ट'रिखौ आं नोंथांमोननो एसे खोनासंहोगोन दा नोंथांमोना टाइम होनानै जाहाथे बे एसे समखौ नोंथांमोना टाइमखौ हो जाहाथे बिनिफ्राय माबा मोनसे जोङो सोलोंना लानो हायो बेबायदि दा फार्स्ट अफ अल आङो स्ट'रिखौ ओरैबायदि आङो सुरु खालामनो नागिरदों जे जोङो माबा मोनसे खामानि मावनो थाखायबा जों माबा मोनसे मावनो जेनाखि थांखि लायोबा जोङो मटिभेट नांगौ मटिभेट गैयाब्ला जों मालाबाबो बे थांखिखौ बे खामानिखौ साक्सेस खालामनो हाया बबेबा समावहाय बबेबा खामानिफ्रा माने जोंखौ डिमटिभेट खालामो बे खामानिखौ मावनो हाया जायो बे बिजनेसखौ आं सालायनो हाया जायो बेखौ आं फरायनो हाया जायो बाट बै समाव बे स्ट'रिया ओरैबायदि नोंथांखौ मटिभेट खालामगोन कि नोंथांखौ स्ट्रिक्टलि बेवहाय नांथाबहोगोन माने दा सल'नि सुरुआ ओरै जायो सुरुआ दा सासे हमना लादों जायफ्रानाखि मा होनना बुंगोन बेखौ मा होनना बुङो मुर्ति दाग्रा मुर्ति देग्रा अन्थाइनिफ्राय मुर्ति दाग्रा माने अन्थाइनिफ्राय मुर्ति दाग्रा मानसि दा बेखौ मा बुङो नोंथांमोना बेखौ मा बुङो बेखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्था हरबानो जाबाय बाट आङो बेखौ एक्जेक्टलि आङो बे सोदोबखौ आङो बुंनो रोंथ'ला बे मुर्ति दाग्राया हमना लादो मोनसे अन्थाइ बे मोनसे अन्थाइ हमना लादो बियो मोनसे अन्थाइ ओमफ्राय सेकेन्डआव हमना लादो बियो मोनसे अन्थाइ आरो बेयो मोनसे अन्थाइ दानिया फार्स्ट एक नाम्बार अन्थाइनिफ्राय बे अन्थाइनिफ्राय सासे मानसिया बेखौ देसिगोन माने बेखौहाय मुर्ति बानायसिगोन दा बेखौ देबाय बेखौ देनानै बेखौ साइज खालामनांगौ नंगौना नङा बेयाव गुन्थुं मोखां बेखौ खर' ओमफ्राय ओरैहाय आथिं आखाइ बेखौ देनांगौ माने हमना लादो बियो मोनसे जिबित बेयो मोनसे जिबित बेबो मोनसे जिबित एक नाम्बाराबो जिबित दुइ नाम्बाराबो जिबित दा हमना लादो बेयाव एक नाम्बार अन्थाइखौ मुर्ति दाग्राया दा बेखौहाय देनानै गेजेर ससेयाव मुर्तिया बुंबाय मुर्तिया राव होबाय जे बा अन्थाइया अन्थाइया राव होबायलायनो अन्थाइया राव होबाय आङो हानाय नंला आङो बिराद खस्थ' मोनबाय बेयाव इसेबां देबाय इसेबां खस्थ' मोनबाय आङो हानाय नंला आं सयज'आनो गैला माने आं बेखौ माब्लाबाबो बे खामानिखौ आं साक्सेसखौ खालामनो हानाय नंला आं बेखौ इसेबां देजाबाय थानो आंहा बेबायदि सहायनो हानाय सक्ति गैला बेबायदि बुंबाय मुर्तिया एक नाम्बार मुर्तिया बेबायदि बुंबाय बेबायदि बुंनायखाय जायनाखि मुर्ति दाग्रा बियो एक नाम्बार अन्थाइखौ दोनबाय दा दुइ नाम्बार अन्थाइखौ दाना बेनाव देसिगोन बेनावहाय मुर्ति दाग्रा मानसिया बेखौ दुइ नाम्बार अन्थाइखौ बिराद देबाय देनानै बेखौ बिराद मोजां देबाय साइज देनानै बेखौ कमप्लिट बियो मोनसे मुर्तिनि महर मोनबाय दा बे एक नाम्बारा मुर्तिनि महर मोनबाय बाट दुइ नाम्बारा मुर्तिनि महर मोनबाय बाट एक नाम्बारा मुर्तिनि महर मोनाखै बियो खावसे आधा ओरैबो थाङा ओरैबो फैया माने अन्थाइखा बेनिफ्राय बियो मुर्तिबो बुंजाला माबो बुंजाला माने इउजलेस जाबाय गुड फर नाथिं बाट बियो साफिसियेन्ट बिराद मोजां मोनसे मुर्ति महर मोनबाय बियो मुर्ति जाबाय बियो अन्थाइनि थाबाय दा मा खालामबाय बे मोननै अन्थाइखौ मुर्ति दाग्राया लांनानै मन्दिराव दोनहैबाय माने बे स्ट'रिया माने खुनु धोरोमजों माबा लोब्बा गैया आं जास्ट मटिभेटनि थाखायसो खोन्थानाय जादों दा मोननैखौबो दोनहैबाय बे जाबाय मुर्ति ओमफ्राय मोनसेया बेखौ मुर्तिनि खाथियाव बेखौ दोनबाय दाना मानसिफ्रा मा जाखो मानसिफ्रा माने गासिबो मुर्तियाव फुजिनो थाङो मुर्तियाव गासिबो मानसिफ्रा फुजिनो थाङो अब्ला मा जाबाय बे एक नाम्बार दुइ नाम्बार मुर्तिया जे
महर मोनबाय मुर्ति बे मुर्तिखौ खुलुमनो थांबाय ओमफ्राय दाना बे 2 नाम्बारखौ 1 नाम्बारखौ साइडआव दोनबाय ओरै दोनबाय माने ओरै बेबायदि दोनबाय माने दा मुर्तियावहाय गासिबो मानसिफ्रा बेखौ खुलुमनो फैयो ना गासिबो मानसिफ्रा बेखौ 2 नाम्बार मुर्तिखौ खुलुमनो थांसै दा ओरै जाबाय मुर्तियाव माने हिन्दुफोरनि नेम दं माने नारिखल ना नारिखलखौ लानानै बहाय अन्थायाव देनानै बेवहाय फसरो माने बे फसरो मुर्तियाव फसरो बे नारिखल लानानै माने अन्थायाव देनानै मुर्तियाव फसरनाय बिसोरना मोनसे कालचार दं माने दा बेबायदिनो सेम बेयाव जाबाय जाथाया दा मानसिफोरा फैयो ओमफ्राय बे 1 नाम्बार अन्थायाव थ' देयो 1 नाम्बार अन्थायाव थ' देयो नारिखलखौ बेखेवो बेनिफ्राय 2 नाम्बार अन्थायाव बेखौ लखबो गासिबो मानसिफोरा बेबायदिनो खालामो 1 नाम्बार अन्थायाव नारिखलखौ देयो बेनिफ्राय बेयाव लखबो गासिबो बेयाव देयो बेयाव लखबो 1 नाम्बाराव देयो बेयाव लखबो 2 नाम्बाराव अब्ला बे स्ट'रिनि गेजेरजों नोंथाङा मा सोलोंनो हादोंना बे स्ट'रिनि गेजेरजों नोंथाङा मा सोलोंनो हादों नोंथाङा गावनो बेखौ माबा मोनसे मोनदांनो हादों जानांगौ ना माबा मोनसे नोंथाङा बे स्ट'रिनि गेजेरजों मोनदांनो हादों जानांगौ आङो बेखौ खोन्थायो कि बियो एक्जेक्टलि लाइफनि मोनसे एग्जाम्पल ना बिराद मोजां मोनसे लाइफनि एग्जाम्पल माने जाया साक्सेस खालामनो हाया बियो मानसिफोरजों बुंजागोन ना बेबायदि मावदोंमोन ना बेबायदि खालामदोंमोन गोबां सिमां सुजुदोंमोन बाट साक्सेस खालामनो हाया दा बेखायनो बियो गोबां दुसि जायो माने गोबां देजायो बै समावनो बियो देयो खस्थ' लानो हानायमोनबा गावनि जेनाखि एकदमबारे एफर्डेबल हिसाबै बियो गसंनानै थाबथाबनानै ना बियो बै समखौ बारग'नो हानायमोनबा बेबो मोनसे मुर्तिनि महर मोनगौमोन माने बियो मोनसे साक्सेसफुल मानसि जानो हागौमोन माने दा बेबायदिनो एखे जोङो बे मुर्ति 1 नाम्बारा अन्थाया 2 नाम्बार मुर्तिखौ नायनानै माने बिराद माबा जायो मेगन सायो माने ना गोबां मानसिफ्रा बेखौहाय बिराद फुजियो गोबां बाख्नायो ना गोबां मानसिफ्रा फैनानै बेखौ आंनाव देनानै ना बेखौ बिनावहाय फुसरो अब्ला नोंथांमोना बेजों मा सोलोंनो हादों ना बिराद गिदिर लाइफनि लेसनखौ जोङो बेवहाय सोलोंनो हायो ना जोङो ओरैबायदि लाइफआव खस्थ' मोनगोन ना ओरैबायदि बुंजागोन ओरैबायदि खस्थ' मोनगोन गोबां मानसिफ्रा गोबां बायदिसिना बुङो बाट जोङो मा जानांगौ एकदमबारे सहायना थानो हानांगौ माने सहायनानै थाथाबनो हानांगौ बिनिफ्राय बियो अट'मेटिकलि साइज जाबोगोन माने बियो देयै मोनसेनि उनाव मोनसे प्रब्लेमखौ सल्भ जाबोगोन बियो उनावहाय मोनसे मुर्तिनि महर मोनगोन बियो सासे साक्सेसफुलनि महर मोनो दा आं बेखायनो सिगांबो बुंबाय थादों बे बाथ्राखौ आं बुंबाय थायोआनो सिगांनिफ्रायनो बुंबाय थायोआनो जोङो प्रब्लेम बानायोबा गिदिर प्रब्लेम बानायनांगौ बानायोबा प्रब्लेमखौ गिदिरखौ बानायनांगौ बाट जोङो प्रब्लेम फिसाखौ जोङो बानायनाङा प्रब्लेम फिसाया नोंखौ सिरियास मानसि बानायो प्रब्लेम गिदिरा मानसिखौ सिरियास बानायो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामो बयबो नाजागोन आरो बे प्रब्लेमनि गेजेरजों बिनि लाइफआ टार्निं पइन्ट फैगोन दा बेबायदिनो आरोखि ना जोङो प्रब्लेमनि गेजेरजों सासे साक्सेसफुल मानसिबो जानो हायो मानो होनना बुङोब्ला बे प्रब्लेमा सासे मानसिखौ सिरियास खालामनो हायो नङाब्ला जोङो प्रब्लेम गैयाबा जोङो सिरियासआनो जायाना बेबायदि गोबांथार जोङो इन्जय खालामगोन बाट जोङो प्रब्लेम थायोबा मोनसे सिरियासनेस जोंनियाव सोमजिखाङो गोसोआव मोनो सिरियासनेस फैयो बेनिफ्राय जोङो लाइफखौ लानानै ना माबोरै जोङो गसंथानांगौ जोङो मा मावनांगौ बेफोरनि गासै लेसनखौ जोङो सोलोंनो हायो दा बे स्ट'रिनि गेजेरजों नोंथाङा माबा मोनसे सोलोंनो हादों जानो हागौ आं निस्सय सानो नोंथाङा बे स्ट'रिनि गेजेरजों माबा मोनसे लेसनखौ सोलोंना लानो हागोन आरो लाइफआवहाय दावगानो हागोन जा नोंथाङा थांखि लादों जा नोंथाङा मावनो थाखाय डिसिसन लादों बे डिसिसनखौ नोंथाङा मावफुंथारगोन होननानै आं आसा खालामबाय ना नोंथाङा बेखौ मावफुंथार गुबुना मा बुङो आरो जोङो खुनु बेयाव साननांगौनि गोनांथि गैया बियो आंखौ मा बुङो आंनि फेमिलिया आंखौ मा बुङो आंनि गामिनि मानसिफ्रा मा बुङो बेबायदि सानबाय थानानै जोङो टाइमखौ वेस्ट जायोमोन बेनिखायनो जोङो मा बुङो बुंथों सोर मा बुङो बुंथों जोङो बेखायनो माने गावनि जेनाखि अन डिसिसन दिल का आन्दार ना बे गोसोनि सिङाव मा साननाय दं नोंनि गोसोनि सिङाव मा
नोंनाव लुगैनाय दं नोङो मा जानो लुगैयो बेखौ खोनासं गुबुननि बाथ्राखौ जोङो खोनासंनानै खुनु जों साक्सेस जाया नोंनि चइस बायदि नोङो थां सानसे साक्सेसफुल जागोन अके आङो आसा खालामो कि बे भिडिअनि गेजेरजों ना बे स्ट'रिनि गेजेरजों माबा मोनसे नोंथाङा बिराद गिदिर मोनसे लेसनखौ सोलोंनो हाबाय होननानै आं सानो बेखिनि बाथ्राखौनो जोङो दिनैनि भिडिअआवहाय जों सोलोंनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय अके फन थेंक इउ बाबा